खुलुमबाय दिनै 29 जानुवारि 2024 समबार नगाव जिल्लानि सिङाव थानाय पुरानि गुदामाव मुस्लिम गामि सालसालियाव वाटार साप्लाइनि थाग्रा जायगायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय साफिकुर रहमान। साफिकुर रहमाननि नखरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला साफिकुर रहमानखौ वाटार साप्लाइ स्किमाव खामानि मावग्रा आलम आरो मामुन मुंनि सानै मावथिया बुथारदों होननानै अजद दैखांदों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। मुम्बाइनि सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाया गावनि इन्स्टाग्रामनि सासे लोगोजों जिनाहारि खालामजादों। सिख्लाया गावनि इन्स्टाग्रामनि लोगोजों लोगो हमनानै पार्टी खालामनो थांनायाव सिख्लाखौ गोबां जुमाय लोंहोनानै बे जाथायखौ खालामदों होननानै सिख्लाया पुलिसनि सिगाङाव फोरमायदों। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय हितिक शाह। हितिक शाहआ बे समाव खारखोमानानै दङ आरो बेखौ हमनो थाखाय पुलिसआ नागिरगासिनोबो दङ। नयडायाव सासे नाइजेरियाननि सुबुङा सासे आइजोनि गाज्रि सावगारि आरो भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव हगारना होगोन, जुदि फैसा होआब्लाथाय हगारगोन होननानै ब्लेकमेल खालामनानै 2,20,000 रांखौ जानायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरि निग्र'नि मुङा जाबाय इभान्स। इभान्सआ भारतआव बिजनेसनि भिसाजों थाफैदोंमोन। हजाइलामदिं पुलिसआ आयेननि बेरेखा दाउ मैहुर खालामग्राफोरनि सायाव अपारेसन खालामनानै 3 दाउ फलानफोरखौ हमदों। हमजानाय दाउ गावग्राफोरनि मुङा जाबाय सागर, राहुल आरो आमान। गोदान दिल्लीनि सादारा रामनगराव गंसे बिल्डिंआव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायाव 4 सुबुङा अरजों खामथाबजानानै थैदों आरो गुबुन 2 सुबुङा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। थैनाय 4 सुबुंनि गेजेराव सासे 1 बोसोर बैसोनि गथ'बो दंमोन आरो बे अरा कारेन्ट शक जानानै खामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय गौरी 40 बोसोर बैसोनि, रचना 28 बोसोर बैसोनि, प्राथम 17 बोसोर बैसोनि आरो 1 बोसोरनि गथ' गोरलै। मुंदांखा बाङालि एक्ट्रेस शीला मजुमदारआ कलकातायाव थैबाय। शीला मजुमदारआ थांनाय 3 बोसोरनिफ्राय केन्सार बेमारजों जुजिगासिनो दंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै आरो बियो गावनि फिसाय आरो फिसाज्लाजों थायोमोन। उत्तर प्रदेशनि मुजाफ्फरनगराव बिफाया गावनि दानथाम जानाय गथ' गोरलैखौ बुथारना बिसिजों केस होजानायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बिसि साजिदाया बुंनाय बायदिब्ला बिहा गिबि बिसिजों 7 गथ' दंखायोमोन। बिनि उनाव साजिदाखौ नैथि बिसि महरै जुलि खालामनानै फिसाजो गथ' जोनोम होदोंमोन। गावनि फिसाजोखौ बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय गुलशेर, 35 बोसोर बैसोनि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कारिजा बिजनीआव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनाय जाथायाव गासै गं 20 न'फोरा अरजों खामदों, नाथाय बे जाथायाव रावबो सुबुङा जेबो जायासै बा जोखोम जायासै। उनाव अर खोमोरग्रा हानजाया फैनानै अरखौ खोमोरदों आरो बे जाथाया लाइनजों जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। धर्ना होनानै जेबो मोजां फिथाइ थाया आं सानो होननानै राकेश ब्रह्मआ बुंदों। बारग' एनडिएफबि बारग' फरायसा आफादनि जि रुंसारि जानाय सुबुंफोरनि जि मोननांगौ जि माने एक्स ग्रेसिया बेनि खामानिखौ जोबोद गोसायै मावदों आरो थांनाय समाव 300 सुबुंनोल' बिपिएफ सरकारा एक्स ग्रेसिया होनो हादोंमोन। दिनै जोङो 1000निबो बारा सुबुंनो होबाय आरो बावैनो एप्रिल दाननि आगोलावनो आरो 600निबो बारा सुबुङा आरोबाव माने 3rd फेजनि थाखाय एक्स ग्रेसियानि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। बेवहाय किसुमान एनडिएफबिनि सुबुंफ्रा गोबां समाव मा जादों जि पुलिस भेरिफिकेसन बेवहाय जिहेतु सोरबा हाजोआव थैखुमाबाय, सोरबाया पस्टमार्टम जायाखै, सोरबाया माने गोबां माने पुलिसनि भेरिफिकेसनाव जेंना थानांलाय बेखिनि खामानिखौ सुस्रांनायाव एसे माने समय लायो। दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि जि दैदेननाय जोंनि जि इउपिपिएल सरकार बेवहाय मोजां मोननानै दिनै धनसिरि समस्तियाव 3000निबो बारा सुबुङा दिनै बेवहाय जयनिं जादों आरो मोनसे थासारिखौ बेवहाय फोरमान होदों। 6,000निबो बारा सुबुङा बेवहाय माने ज' जानानै मोनसे समायना रमायना मोनसे परिबेस होदों आरो फैगौ जे लकसभा इलेक्सन बेवहाय जोंनि जे पार्टी थागोन उदालगुरियाव बेयो एकदमबारे क्लिन सिट देरहागोन बिनि सिगनेलखौ दिनै बेयाव मोननो हादों।
फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना नैबे धनस्री समस्तिया जिहेतु गुबुननि आखायाव दङ बेखौ माने मोनबाबायदि होनना सानदों थांनाय समाव जोंनियाव बेवहाय मुसलमान समाजजों स्पेसियेलि मुसलमान समाजजों मोनसे बुजा-बुजि गन्डगल जादोंमोन धनसिरियाव 22,000निबो बारा मुसलमानफोर दङ बे खेबाव गासैबो मुसलमानानो 100% खोन्दो मुसलमानानो दिनै इउपिपिएलजों लोगो होदों आरो बिथांमोना बुजिदों जे बिपिएफआ मुसलमान समाजखौ थांनाय 17 बोसोर बिसोरनि खुंथाय समाव माबोरै थगायनाय गादबनानै दोननाय बोरै फेसेवनाय बे खोथाखौ मुसलमानफोरनि साननो गोरों जि सुबुंफोर दङ बिथांमोना दिनै रोखा रोखा बुजिदों आरो बेनिखायनो माने दैबानाफोर बायदि बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दिल्लीयाव ज' फैदों आरोखि मैया बिटिआर सरकारा जितु मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होबाय बेखौ लानानै माखासे माने बारग' एनडिपिफोराबो बे धरना खालामदों बेनि सायाव बे धरना खालामनानै बेवहाय जेबो बिराद मोजां मोनसे फिथाइ मोनगोन होनना जों साना सरकारा बारग' एनडिएफबि बारग' फरायसा आफादनि जि रुंसारि जानाय सुबुंफोरनि जि मोननांगौ जि माने एसग्रेसिया बेनि खामानिखौ जोबोद गोसायै मावदों आरो थांनाय समाव 300 सुबुंनोल' बिपिएफ सरकारा एक्सग्रेसिया होनो हादोंमोन दिनै जोङो 1,000निबो बारा सुबुंनो होबाय आरो बावैनो एप्रिल दाननि आगोलावनो आरो 600निबो बारा सुबुङा आरोबाव माने थार्ड फेजनि थाखाय एक्सग्रेसियानि फैसाखौ मोनथांगासिनो दङ बेवहाय किसुमान एनडिएफबिनि सुबुंफ्रा गोबां समाव मा जादों जि पुलिस भेरिफिकेसन बेवहाय जिहेतु सोरबा हाजोआव थैखुमाबाय सोरबाया पस्टमार्टम जायाखै सोरबाया माने गोबां माने पुलिसनि भेरिफिकेसनाव जेंना थानांलाय बेखिनि खामानिखौ सुस्रांनायाव एसे माने समय लायो खारन पुलिस बिभागा गावनि बिभागनि बायदियै सुखियायै बे भेरिफिकेसन खालामो आङो एक्स एनडिएफफोरखौ खावलायगोन जेबो टेनसन जानांगौ गैया जेबो हाथासा जानांगौ गैया सिस्टेमाव खारगासिनो दङ आरो सिस्टेमजोंनो नोंथांमोना बे फैसाखौ मोनदांगासिनो दङ साफा सानै सुबुङा एक्साइटेड जानानै बहुत खोथा बुङो बेनि सायाव जों बुंनांगौ गैया खारन दुलारा माने पुरा बर' हारियैनो पुरा बिटिआरनि समाजानो गासिबो दिनै सान्थिखौ लुगैनानै मोनसे नावावनो गाखोनानै दङ सोरबा सासेया गुफुरखौ गोसोम होनो नागिरोबा बेनि फिननाय सोंनायखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया पिस एग्रिमेन्ट नङा होननानै माखासे माने रन्जन दैमारिखौ बख'नो हायाखै बेनि थाखाय बे एग्रिमेन्टआ पिस एग्रिमेन्ट आं गोदोनिफ्रायनो बुंगासिनो दङ रन्जन दैमारि बिथांखौ लानानै जोंनि भारतनि सरकार स्पेसियेलि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा बिराद सिरियास आरो आं आगोलावबो बुंबाय थादों मोनसे बिराद गिदिर मोनसे बेन्च खालामनायनि खोथा सोलिगासिनो दङ आरो बे बेन्चनि गेजेरजोंनो बिथांखौ बहननाय जागोन बेफोर खामानिया आवगायगासिनो दङ आं दिनै धनसिरियाव फैनानै मोनसे खोथाखौसो दुखु मोनदों जे जाय सुबुंफ्रा धनसिरिनि एमसिएलए प्रेस मुसाहारिखौ बेनिफ्राय दैदेनहरदोंमोन बिथाङा दिनै बे ओनसोलनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै बे ओनसोलनि सुबुंफोरखौ बिथाङा बोरा फोजोबनानै दोनदों आरो बिथाङा जि माने उदालगुरिनिफ्राय जेब्ला क'क्राझाराव माने थाङो खामानिनि थाखाय एक्सुवेलि खामानिनि थाखाय थांनांगौ खिन्थु बिथाङा हाग्रामा महिलारिनि न'आव अमा गोरान बेदर जानोसो थाङो बे खोथाखौ जों बिराद दुखु नांदों नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि